আমাৰ ঐতিহাসিক যি প্ৰথম অসম বিধানসভা কোকৰাঝাৰৰ दिनैनिफ्राय जोंबो बेवहाय इउपिपिएलनि सोद्रोमा जानानै जों बेवहाय जिरायगोन खाम्फा बरगयारि बिथाङाथ' इउपिपिएल पार्टियाव जयेन जाहैबाय जों बयबो मिथिबाय आरो बिथाङानो थांनाय बिटिआर पिस एकर्डखौ लानानै गोबां रोखोमनि बाथ्रा बुंदोंमोन आरो बिथाङा जाय समाव बिटिआर एकर्डनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंदोंमोन बिथांनि बुंनाय बाथ्राफोरखौ फिन आंनि नैबे भिडिअनि गेजेरजों लानानै फैनाय जाबाय बेनि सिगां मानगोनां प्रमद बर' बिथाङा मा बुंदों जे 17 फेब्रुवारियाव आसाम विधान सभा काउन्सिल एसेम्ब्लिया जोंनि बिटिसिआव जानो थांगासिनो दङ आरो बेखौ लानानै मोनसे ऐतिहासिक जारिमिनारि गोग्गाथाव बाथ्रा जानो थांगासिनो दं होननानै मानगोनां प्रमद बर' बिथाङा मिडियानि सिगाङाव बुंथिदों मा गोग्गाथाव बाथ्रा जाखो बेलाय दिनै आसाम स्टेटनि पलिटिकेल सिस्टेमनि आन्दाराव मानगोनां प्रमद बर' नोंथांनि बे बिटिसि गभर्नमेन्टआ सोलिनांगौ बायथ' जानानै फैबाय दङ दिनै आसाम स्टेटनि पलिटिकेल सिस्टेमनि अर्डार आरो बिथोन मोनाब्ला बे बिटिसि अर्थात नोंथांनि दैदेननाय बे बिटिसि गभर्नमेन्टखौ नोंथाङा गोसो बायदि खामानि मावनो हाया गोसो बायदि जों रायजो राजानि सिगाङाव खोथा लाखिनो हाया आरो नोंथाङा बै थांनाय मोनसे समाव पलिटिकेलि जेरैबायदि जों रायजो राजानि सिगाङाव खोथाफोरखौ लाखिबोदोंमोन बैफोर लाखिबोनाय खोथाफोरनि नोंथाङा बेसेबां पार्सेन्ट खोथाफोरखौ मावफुंनानै होनो हाखो बुं नोंथाङानो दिनैनि समाव जों रायजो राजानि सिगाङाव फोरमान हो बियो मा गोग्गाथाव बाथ्रा जानो थांखो आसाम स्टेटनि सिङाव जेसेबांखिनि अट'नमास काउन्सिलफोर दंना गासैबो आसाम स्टेटनि पलिटिकेल सिस्टेमनि खबजायाव आथिं सिङाव थानो गोनां बायथ' जाजोब्बाय मानो माखासे जोंनि हारिनि पलिटिकेल लिडारफ्रा दिनैयो बैसोरजों बायजानानै बैसोरनि पकेट सिङाव सोना लाजाबाय आरो बैसोरनि बिथोन मोनाब्ला अर्डार मोनाब्ला बिसोरो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव बा गावनि थाखानाय न'खरनि सिङाव बिसोरा बाथ्रा बुंनोबो हानाय गोहो गैया जायनि थाखाय दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि बिटिसि गभर्नमेन्ट दैदेननाया 5 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दङ जेराव बिथाङा गावनि पलिटिकेल सिस्टेमाव गावनि पलिटिकेल केरियाराव दिनै गोसो बायदि बाथ्रा बुंनो खामानि मावनो हाया बे थांनाय बिटिआर एकर्डनि उनावहाय मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि दैदेननाय बे गभर्नमेन्टखौ सासे डिसिआसो नोजोर लाखिनानै सालायगासिनो दङ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि दैदेननाय बे गभर्नमेन्टआव जेसेबांखिनि एमसिएलए इएम आरो डिपुटि चिफसिमहालागे सासे डिसिखौ सार होननानै रेसपेक्ट होनांगौ बिसोरो डिसिनि अर्डार पारमिसन मोनाबा जेबो खालामनो हाया नाय बिटिआर एकर्डनि उनावहाय जोंनि बिटिसि एकर्डनि गेजेरजों लानानै फैखानाय माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ गोहोफोरखौ दिनैयो माबोरैहाय खोमानानै लाना फैखो साननो गोनां बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन ना बिसोरो बेखौ खोमानायनि एगेन्स्टआव आन्दोआव माबाफोर बेनिफिट्स मोन्दोंमोन नामा जायनि थाखाय दिनै जोंनि न'खराव मोनखानाय गोहो पावारफोरखौ दिनैयो बेफोरबायदि गोमा होनानै लाना फैबाय 17 फेब्रुवारित আমাৰ ঐতিহাসিক যি প্ৰথম অসম বিধানসভা কোকৰাঝাৰৰ আমাৰ কাউন্সিল এছেম্বলিত হ'ব সেইটো আমাৰ কাৰণে খুব ডাঙৰ কথা আৰু অসম বিধানসভা অসম ৰাজ্য আৰম্ভ হোৱাৰ পৰা যেতিয়া শ্বিলঙত আছিলে ৰাজধানী তাৰপিছত অসমলৈ আহিল চ' অসমৰ সৰ্বাংগীন উন্নয়নৰ কাৰণে বিভিন্ন ভাল ভাল সিদ্ধান্তবিলাক লৈ আছে আৰু সেই হিচাপে আজি অসমখন লাহে লাহে এটা উন্নতিৰ জখলাত বগাই আহিছে আৰু আজিৰ সময়ত সকলোৱে জানো যে মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া এতিয়া এডভান্টেজ অসমৰ এটা প্ৰগ্ৰাম আয়োজন কৰিছে য'ত নেশ্যনেল আৰু ইণ্টাৰনেশ্যনেল কমিউনিটিক ইয়াতে তেখেতে আহ্বান কৰিছে ইনভেষ্টমেণ্টৰ কাৰণে আৰু অসমখন আগুৱাই লৈ যোৱাত তেখেতসকলৰ বিভিন্ন ৰোল এইবিলাক যাতে ব্যৱহাৰ কৰিব পাৰে আৰু তেখেতৰ যিটো উদ্দেশ্য সেই উদ্দেশ্যটো আগত ৰাখি ইয়াত শান্তি স্থায়ীভাৱে শান্তি কৰি ৰাখা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী বিভিন্ন কমিউনিটিৰ মাজত এটা সমন্বয় গঢ়ি ৰখা আৰু অসমখনৰ চুকে কোণে সব ডিষ্ট্ৰিক্ট সব অঞ্চল সমানভাৱে উন্নয়ন কৰাৰ কাৰণে তেখেতে আপ্ৰাণ চেষ্টা কৰিছে আৰু আজি এই কাৰণে আমি দেখিবলৈ পাইছো ডিষ্ট্ৰিক্টে মেডিকেল কলেজ স্পৰ্টছ ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ বাকি ৰাস্তা আসাম মালাৰ নিচিনাকৈ ৰাস্তা সব ডিষ্ট্ৰিক্টতে আহিছে চ' বিভিন্ন শিক্ষা অনুষ্ঠানৰ পৰা আদি কৰি বিভিন্ন আঁচনি লৈছে গতিকে কোকৰাঝাৰত হ'ব লগা অধিৱেশনত আমি আশা কৰিছো যে অসমৰ কথা পাতাৰ লগতে আমাৰ 6 শিডিউল কাউন্সিলৰৰ কথা প্ৰাধান্য পাব কোকৰাঝাৰৰ কথা ইয়াত প্ৰাধান্য পাব আৰু ইয়াৰ পিছত নতুন এটা পৰিৱেশ আহিব সমন্বয়ৰ এটা পৰিৱেশ আৰু অসমখনৰ যেটো মানে আমাৰ প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই কৈছে যে বিকশিত ভাৰত নিৰ্মাণ কৰা ইয়াৰ যেটো ফাউণ্ডেশ্যন অলৰেডি মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই কৰিলে আৰু এই অধিৱেশনৰ পিছত বিটিআৰ অঞ্চলতো আমি
প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ বিকশিত ভাৰতৰ যিটো আঁচনি ইয়াৰ লগত একেলগে আগবাঢ়ি যাবৰ কাৰণে এটা পৰিৱেশ গঢ়িব পাৰিম এইটো মই আশা ৰাখিছোঁ 17 তাৰিখতে আহিব বুলি আমাক এতিয়ালৈকে ইনফৰমেশ্যন দিছে কিন্তু মহামহিম ৰাজ্যপাল ডাঙৰীয়া 15 তাৰিখত আহিব কাৰণ 16 তাৰিখত বডলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ কনভকেশ্যন আছে बर'फोरनोखौबो साख्रि मोननांगौआ दिगदारि दंसै आसामाव थांबाय नालाय जोङो 10%ल' मोनगोन आसामनि कन्टेक्सआवसो जोंखौ होगोन आसामाव जोङो ट्राइबेलफ्रा 10%ल' मोनो आरो जिहेतु बिसोर सिलेक्ट खालामबाय जों 10%ल' मोनगोन जोंनि बिटिसिनि जि 700टा बा 800टा पस्ट दङ बेवहाय जों 10% हिसाबैल' मोनसिगोन बाखिया आसामनिफ्राय फैजोबसिगोन होमबा बे बिटिआरनि नेताफ्रा इलेक्सन समाव परिबर्तननि खोथा बुंनानै न'खर न'खर साख्रि होगोन होननायनि बिनि खोथाखौ बोरै लाखिबावनो बिसोरलाय जोंनि रायजो राजाफ्रा बिराद साफार जासिगोन नोंथाङा बे सोरखारखौ मा जाजानो एबा मा खालामजानो लुबैयो बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ जुदि बारायनानै लाबोनो रोङा अब्ला जेरै दंमोन ओरै दोन जेरै दंमोन ओरैनो लाखिनांगौ आरो बिटिसिखौ बिदिनो सालायलांनांगौ बिटिसिनि हेड जायखौ चिफ होनना बुङो बियो केबिनेट रेंकनिमोन डेपुटि चिफ आंमोन 15 बोसोर आं केबिनेट रेंकनिमोन इएमफ्रा गासिबो स्टेट मिनिस्टारनि रेंकनिमोन स्पिकार जोंहा केबिनेट रेंकनिमोन नाथाय दिनै बिथांमोना बिराद पावार मोनबाय बिटिसिनि ओरै ओरै होननाय मानसिफ्रा दिनै प्रमद बर'आल' केबिनेट रेंक बेबो नटिफिकेसन गोदान होजादों आरो डेपुटि चिफआ जेबो रेंकबो गैया इएमफ्रा जेबो रेंक गैया ओंखायनो डिसि बिथांमोनखौ बिथांमोनहा सार होननांगौ डिसिआ बिसोरखौ पात्ता गैया बे समाव फेरेंगा बसुमतारी बिथाङा बुंदों बे थार्ड ग्रेड फर ग्रेडआ बिटिसिनि साखरि नङा आसामनि सोलिना बुंदों बेयाव मा क्लियार जुदि आसामनि सोबा क'क्राझाराव मानो सिलेक्ट खालामफैखो क'क्राझारा बिटिसि नंगौना नङा आरो बिथांमोना प्रमाण होथों जे जि सिलेक्सन जादों बे आसामनि थाखायसो जादों जोंनि बिटिसिनि थाखाय जायाखै होननानै बिथांमोना प्रमाण होथों जों जेसेबां मिथिगौ बियो सेन्ट्रेलाइज सिलेक्सन अल आसामनि इनक्लुडिं काउन्सिल्स दा बेखौ काउन्सिलनि नेताफ्रा गावहानो साख्रि होनो हानायनि क्षमता दं बेखौ मानो हगारना लानांगौ मास्टार साख्रिखौबो जुदि होनो हालाब्ला बे बिटिआर गभर्नमेन्टआ बे बिटिआरआ अब्ला बे बिटिआरखौ मानो नांबावगौ जोंनोलाय जोंनि स्कुलाव 4 ग्रेडनि साख्रिखौबो जुदि एपइन्टमेन्ट होनो हालाब्ला बे बिटिआरखौ जोंनो मानो नांगौ दिनैसिम इलेक्सननि सिगांबो आरो उनावबो रन्जित बसुमतारी बिथाङा बिराद गिदिर गिदिर खोथा बुंदों इभेन इन्दिभिजुवेल मुंख्लं न'खरफोरनो साखरि होगोन होनदों जोङो न'खर न'खर साखरि होगोन बिथाङा बे जाफुंसारनो हादों गावनि खोथा होनाय बेखौ नोंथांमोनानो नुगासिनो दं